खुलुमबाय रायजोफोर, आं सनालि गयारि। दिनै ससियेल मिडिया, वाट्सएप, फेसबुकनि थ्रुयै गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ जे जोंनि कार्बि आंलं जिल्लानि जाखांफुनाय सासे बर' एक्ट्रेस, जायनि मुङा मेरिना बसुमतारी, बिथाङा दा जोंनि गेजेराव गैलिया। दिनै फुंनि 9:28 मिनिटआव बिथाङा जोंखौ नागारनानै थांबाय। आं माब्लाबाबो सानाखैमोन जे बे दिना सानसे फैगोन आरो बिथां मेरिना बसुमतारीनि थाखाय आं बेबायदि भिडिअ बानायनांगोन, आं माब्लाबाबो सानाखैमोन। मेरिनाया आंनि काजिन सिस्टारबो जाहैयो आरो लोगोसे जोङो चाइल्डहुड फ्रेन्ड। उन्दैनिफ्रायनो जोङो जयैनो गेलेनानै, जयैनो रंजानानै, जयैनो फरायबोनानै लोगोसेयैनो देरबोनाय। स' दिनै बिथाङा जोंनि गेजेराव दा गैलिया, बेनि थाखायनो गोसोखौ माने फोथायनोनो हायाखै जे बिथाङा दा जोंनि गेजेराव गैलिया, जोंजों गैलिया होननानै। मेरिनाया उन्दैनिफ्रायनो हारिमुआव ओंखारनो, मोसानो, मुसुरनो, एक्टिं खालामनो जोबोद गोसोखामोन आरो लोगोसे बिथाङा फरायनायावबो जोबोद मोजांखामोन। मेरिनाया ओरैबायदि पजिटिभाव थाग्रा मानसिमोन जे गावनि लाइफआव जेसेबांखि प्रब्लेम फैबाबो, जेसेबांखि दुखु फैबाबो, बियो माने पजिटिभलि मिनि खुसियैनो बियो बारहोहरोमोन। नाथाय दिनै मोनसे गोब्राब बेरामजों जुजिनांनानै बिथाङा अबथिरायै जिउ खोमानांबाय आरो जोंखौ अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। दा आं जास्ट बेखौनो बुंनो सानगोन जे नोंथांमोना बयबो प्रे खालामदो, जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। रेस्ट इन पिस मेरिना, गोजोन्थों।